हाबिला नों मानो बेबायदि खालायखो आंखौ गोसोआव हाजारथा सिमां लानानै दंमोन आङो मानो बेबायदि खालायखो हाबिला नोङो मानो फन खालायज्रांनानै मबाइलखौ सुइच अफ खालायनानै दोनखौ नोङो आं बेसेबां मा सानदोंमोन आं दिनै गुवाहाटियाव थांगोन होननानै सानदोंमोन नोंखौ लोगो हमनो मानो बेबायदि खालायखो नों हाबिला हाय थाला आंखौ मोजां मोना मोना नोङो हाबिला मानो बेबायदि खालायखो नों आंजों रायज्लायनो गोसो गैयाबा आंखौ मोजां मोनाबा मानो फन खालामज्रांनाय नों मैया मानो उनाव फन खालायगोन दे आं दसे उनाव होननानै बुंनानै दोननाय नों फनबो खालायसै मबाइलाबो सुइच अफ मानो बेबायदि खालायखो नों हाबिला हाजारथा सिमां सुजुदोंमोन सानदोंमोन गुवाहाटियाव थांगोन लोगो हमगोन रेस्टुरेन्टाव जिरायगोन रायज्लायगोन बिनि उनाव लासैनो आं बेखौ प्रप'ज खालायगोन होननानै मा सानदोंमोन आं मोनसेबो जाफुङासै नोंखौ मोननो माने एसेबां गोब्राब हाबिला माने एसेबां गोब्राब नों जुदि आंनि जिउआव गैयानोमोन आंनि जिउआव मानो फैनाय नों आंखौ मानो बासायनाय मानो थैनो होदि नों आंखौ मानो फैनाय नों आंनि जिउआव नों फैनि सिगां आं एसेबां बेबायदि नङानोमोन नोंखौ जेब्लानिफ्राय नुदों नों जेब्लानिफ्राय आंखौ बासायदों बे साननिफ्रायनो आं नोंखौ मोजां मोनदों माला लोगो मोनगोन आं नोंखौ बेबायदिनो थांसिगोन नामा आंनि जिउआ नोंखौ नागिरनायावनो नोंथ' आंखौ फन खालायगोन होननानै बुंदोंमोन नों जुदि खालायानोमोन मानोथो बुङा आरो दालाय मानोथो फनानो बेबायदि नों जुदि हायानो खालायानो मानो बुङा ओरैनो आं जेसेबां नेनानै दङ मानो बुजिनो नाजाया नों हाबिला आंखौ मानो बुजिनो नाजाया आं दि बेयाव बेसेबां खस्थ' मोननानै दङ नों मा बुजिनो नों मा मोनथिनो राजाया थांबायना माइथाय 9था जाबायना जायाखैथाय राजा अख्रां थांबायना मायो टाइमा बेसे जाखोथाय 9:15 जालायलांबाय माथो ओंखारलांखाबाय राजाया बे दाहाय लायनो थांसिगोन दे क्लासआ 10थानिफ्राय जायोबा 12था 1थाफोराव सुथि जायो ना माइथाय ओंखाम संखांनानै 1थासोआव थांगोन दे दा जि माखासेखौनो सुहैनोसै आं राजानिबो आंनिबो सुहोनो दङ दहाय फुङाव सुलांनायबो जायासै बेखौनो सुहैनि भागिन खामानियाव थांनो ओंखारबाय औ मामा ओंखारलांसै दे न'आव मोजाङैनो दंबा गासिबो औ मामा दं दे माथो लामायाव बाला अन्थाइबो दोननाय नुदों न' लुसिगोन नामा भागिन औ मामा न'खौ लुनो सानदों र' बे बेराफोरा बायजोब्बाय उनथिं बेनिखायनो एसे ओरैनो फिसायैनो लुनोसै दे हामदों दे खामानिफोरा मोजाङैनो सोलिगासिनोबा नोंना औ मामा दंथ'यो दे मोजाङैनो सोलिगासिनो मामा मायबा खबरफोर मोनदों नामा हाबिलानि गैया दे भागिन जेबो खबर मोनाखै आंहा फोथायनाय दं सानसेबाबो फैगोन गुथाल बियो मिथिगौना आं बेखौ माबायदि जुदि फैदोंमोनबो बियो बिमानैया जानला मानला बुंनायखाय ओंखारलांदोंमोनब्लाबो सानसेबाबो फैफिनगोन बियो आंहा फोथायनाय दंथारो एसेबां अन्थाइ बिखानि मानसि नङा बियो गोसोखांखागोन आंखौ बियो सानसेबाबो फैगोन टेनसन लानाङा भागिन टेनसन लानाङा आंनिबा फैखागोन बे बोसोरावनो बियो आरो बेयो बुंदोंमोन नालाय बेयो ओरैनोबाबो भागिन थानो बाखायोमोन जोंहानाव बिमानैया अयथासार खालायबाय थायोमोन नालाय बिमानैया रायबायबो थायोमोन नालाय बिनिखायनो बियो थानो मोजां मोनखायामोन आंनि सिगाङाव गोबां बुंखादोंमोन बियो गोबां बार बुंबायमोन मामा आं थांसै होननानै सासे लोगो दङ गुवाहाटियाव बबावबा चिप्स कम्पानियाव मावनो बेयावनो थाहैगोन आं होननानै बुंबाय थादोंमोन बियो आंनिबा बेयावनो दंहैबायदि मोनदों जेराव खिथाया मानो हाबिलाया मोजाङै थाबानो जाबाय आरो खालि गोसोआ खेबसे लोगो हमनो गोसो दंमोन आरो मामा बिखौ नोंथ' मोनथिगौआनो आं बिखौ मोजां मोनो होननानै मामा भागिन मोनथिगौ बेखायनोथ' आंबो खेबसे फायजानो लुबैथारदोंमोन बिखौ फैगोन नों टेनसन लानाङा भागिन फैथारगोन औ मामा आंबो बेखौनो साननानै नेगासिनो सानसेबाबो फैगोन होननानै बारहुंखाखौनो फन खालायनो र' खेबसे हेलौ बारहुंखा औ सुगामि मा खबर माथो खबरखौनो लाया दं दे मोजाङैनो नोंबो माथो खबरखौनो लाया लायो मानोबा नोंसोर बिदा फंबाय खबरखौनो लाया बेनिखायनोथ' आं दिनै खबर लाथारबाय मा खालायदों मा मादों होननानै नोंदायाबो माथो बिराद लेबेलखा रनिया फनखौनो हमा माथो मैयानिफ्राय आं फन खालामबाय दङ मेसेजबो हरदों माथो रिप्लायानो गैया नोंहाबो खबरानो गैया माइथो गाजा नोंसोरलाय नंगौ नामा नंगौथ' र' मा जादों रनियालाय मानो फन हमाखै गैया नामा मानसिया नै अबावबा थांबाय गुवाहाटियावसो थांबाय ना मायो आदाया दं आदाया न'आवनो दं मस्थ' बिजि नामा नोंसा आदायालाय मेसेज हरनोबो रिप्लाय गैया नोंथ' गाजायानो नोंहाबोथ' जेबो रिप्लाय गैया रेसपन्स गैया नोंसा नोंदायाबो बेबायदि माथो मेसेजनिबो रिप्लाय गैया फननिबो रिप्लाय गैया माथो गार्लफ्रेन्डजों बिजि नामा आदाया
गैया अबाव गार्लफ्रेन्ड दङ ओरैनो आदाया एसे देहाया गाज्रि जाना दङ लोमजानाय बायदि जाना दङ उन्दुनासो दं खोमा बियो आंखौ थगायनो फैदों बिमा फिसा थगायसुला गोजा गार्लफ्रेन्ड गैया बिमायानो रायलायबाय गार्लफ्रेन्ड गैयानो बिदिया नोंहालाय मा खबर दं दे ओरैनोसै नोंसानियावसो थांनो लुबैदोंलै आङो थांगोन र' माब्लाबा फै आरो बेनिफ्राय रुनिया जेरावबो थांमाराखै आरो ना मा जादों होनदों लोमजादों औ लोमजादों माने रनिजों एसे रायज्लायनो दंमोन आंहा बेखायनो फन खालायदोंमोन आं रनिनो होनो हागोन नोङो फनखौ आदाजों रायज्लायनो आदाया रनाय आं थांनि र' देलाय आं थांनाय एसे इम्परटेन्ट खोथा रायज्लायनो दङ र' आदाया उन्दुनासो दं खोमा र' आं थांनि आदा मा आंखौ डिस्टार्ब होनाङा बारहुंखा थां आं हारसिं थानो गोसो जादों सुखामिया रायज्लायनो दां रायज्लायनो गोसो गैया रावजोंबो थां आदा मा होनो थां सुखामिखौ हेलौ सुखामि ओइ आदाया माने एसे खर' गिदिंबाय दंनो उनाव रायज्लायगोननो नंगौ नामा दे होमबालाय मानोबा लोमजादों खर' गिदिंदों आंखौ मोनथिया सानदों हाबिलानि थाखाय टेनसन लादों हाबिलाजों थगायजादोंथ' साला गुवाहाटियाव दं होननानै दा फनखौ सुइस अफ खालामना दोनदों दा बिमाया अबाव मोननो बिलाय खर' सागोनानो आंजों रायज्लायाखै रायज्लाया होननानै बुंदों आंखौ खोनायाखै होनना सानदों माखौबो सानदों बियो हाबिलखौ मोनगोन होननानै मोनखाया नों रनि नों हाबिलखौ मोनखाया आंसो नोंनि हिनजाव जागोन मानिबा खिबुनि हाबिला बियो हाबिला मानिबा खिबुनि फैला खोमा दे आं थांसै दखाना ओरैनो बन्द' खालामगारनाय जागोन थांसै औ दे होमबालाय थां दखानाबो ओरैनो बन्द'सो थागारगारगोन कास्टमारबो फैखायो नोंना माबा मिस्ट्रिफोरा फैब्लाथाय आं फन खालायनानै लिंगोन दे नों फैबानो जाबाय दे होमबालाय थांसै आङो फैखानाय नंला खोमा बिसोरो फैफ्लांबायबाथाय फन खालायबानो जाबाय थां दै बथलसे लाबो दै लाना थांनि आं र' होमबालाय जाया आंनो हाबिला जाना रायज्लायनोसै नामा रागासो जोंबाय आङो थिखि दावखोजोब्बाय गाख्राव मा खालायनो मा मानसि जादों आं रनियाथ' हाबिला होननानै मोनथिखानाय नङा मैया रायज्लायनायखौबो हाबिला होननानै मोनथिखायाखै नंखायबाखायनो हाबिला जाफ्लानानै माथोखौ फिसा खालायनानै रायज्लायनो हामगोन नामा रनजों नाथाय बेबायदि खालायब्ला आरो रनिया हाबिलानि फारसे मोजां मोननाया बांद्राय जागोन नामा मा खालायनो हामगोन दा रनिया एसेबां इगनर खालायखायो हाबिलानि थाखाय आंखौ आं हाबिला जानानै रायज्लायनोसै बायदि मोनबाय आंखौ एसेबां इगनर आं सहायनो हायाखै बेबायदिनो खालायनोसै आं बेबायदिनो मजा सिखायनोसै बायदि मोनबाय आं रनिखौ हाबिला जानानै बिजों रायज्लायबाय थानानै उनाव आं नोंखौ मोजां मोना होननानै बुंनोसै नामा बेबायदि खालायनो हामगोन खोमा औ बेबायदि खालायब्लासो रनिनिया गोसोआ बायगोन खोमा होनबालाय आंखौ मोजां मोनगोन बियो आइजों रायज्लायनांगोन रायज्लायनानै खालायनोसै बेबायदि जुदि आइया पारमिसन होयो आं हाबिला जानानै रायज्लायसिगोन दोनैनिफ्राय समाया मदरानो एसेबां देलायसिनानै अबाव थांनो नागिरदों एफा सेंग्रा गेदेर फिसाज्ला दङ एथ' बेबायदि सिख्ला गोरलैफोरबायदि देलायसिनानै अबाव थांनो नागिरदों नोङो आयु नोंलाय मा एसे जाम्बि आइलाय मा मानसिया बुरिबा देलायनाङा नामा सिख्ला मानसिखौल' देलायनो थाखाय इसोरा सोरजिदों नामा बुरि मानसिखौनो देलायनाङा बुरिया देलायनाङा नोंसो ग्ला नों गाख्रबबाय थायोहाय आंखौ बुरि होननानै रावबो बुरिखौनो बुङा मानसिया गावनि बैसोनि हिसाबाव गाननाय जोमनांगौ मिथिबाय गाननांगौ जोमनांगौ देलायनांगौ बेबायदिसो थानांगौ होनबासो मानसिया सनमान मोनो माथो एसेबां देलायजोबगौ सिख्ला गोरलै सिख्ला उन्दैफोरबायदि बेबायदि आखाइ गुसुं गानलायनानै मा लिपस्टिक माखासेखौ दाफबजोबनानै माबायदि नुदों नोंखौलाय हे मा फाग्लि बाथ्रा बुंलै बुरियालाय लिपस्टिकखौबो लानो मोनला नामा आङो आरो मा आखाइ खान्दा गस्ला बेलाय मा आखाइ खान्दा गस्ला मा देलायसोदों आंलाय बेखौ गाननो हाया आरो मायबा आथिं नुजानाय जानजाय नुजानाय मायबा गस्ला गानदों नामा आं मायबा दख'ना गानदों बेबायदिखौबो गानजाला होनबा मा एसे बुरिहाय नोंलाय आग्लानि बुरि नङा नांनायनिख्रुइ बांसिन देलायनाङा बैसो जाबाय नोंहा दा बेबायदि देलायफबनो समायला मानसिफोरा मिनियो मिथिबाय लिपस्टिकखौल' एसेबां मानो गोजा लागायनांगौ जाखो नोंबो बांद्राय खालायहाय नोंबो फिसाज्ला थानायबा बिहामजोखौ अयथासारसो खालायगौमोन खोमा बेखौ खालायनाङा बेखौ देलायनाङा बेखौ मानाङा होननानै थै नङा बेफोरो नोगोर सोहोराव सोलियो मिथिबाय गामिफोराव थाब्ला एसे कन्ट्रलाव थानांगौ मानसिफोरा खिबु उनखि गोबां बाथ्रा दिहुनो मिथिबाय गोबां बाथ्रा होनो नोंखौ देलायनायखौ आं जेबो अरजाया मिथिबाय नाथाय मानसिफोरा गोबां बाथ्रा बुङो मिथिबाय बुंथों सोर मानसिया मा बुङो आंलाय मा नोम्फा जादों सोरनि जागारदों आंलाय
आंनि बेबायदि देलायनायखौ सोरबा मेगन सादोंब्ला बेना मेगनानो गावथोंहाय खालि आं बायदि मानसिखौल' नोजोर होयो आरो हौवा गैयि मानसिखौ बुरजा थानाय मानसिफोरखौ बेबायदिखौल' नोजोर होयो आरो मा खालाय मा मायो होननानै हौवा गैयिखौथ' बांसिनसो गाज्रि नोजोरजों नायो हा नङाबालाय मानोथो बांसिन देखायो हौवा गैया मा गैया बेरायथिंबाय थायो माथिंबाय थायो फिसाज्ला गिदिर जाबाय नोंखौलाय गाज्रि नोजोरजों नायगोनानो न'आव थानांगौ आं माबा ओरैनो थायो नामा खामानि मावो आङो मिथिबाय दखान सालायो बिजनेस मावो न'आव थाबाय थाबा जायो नामा माथो नोंलाय जायखौनो बेखौनो रोगोमथिंबाय थायोनोहाय बै दाखालि बाबे दुंफियासो बुंदों आंखौ आंहासो गोसो सोरखौ लोगो मोनो सोरखौ मायो नोंसोरलाय मा गाखौ थिंबाय थायो एसे खमायहाय गालि बेफोरखौ एसे खमायदो समायदा हाबाबो जायासै हौवाखौ गारना फैनानै दा नोङो दा बेबायदि लोगो हमथिबाय दानो समायलाना फिसालाया कलेज थांला नालाय मा सानगोन नोंखौ अरजाया आंनि गोसो हौवा गाया आंहा जायजों लोगो हमगोन आंहा आंनिसो गोसो मालायफोरबायदि मालाय हिनजावफोरबायदि हौवा थाखानानै गथ' थाखानानै आङो रावबो हौवाजों खारस'नो हायाखै मिथिबाय गोसोबानो हागौ आङो खारस'नो हाया आङो मिथिबाय आंबो सनमानखौ मिथिगौ आंबो मा बुस्थु सनमाना आंखौ फोरोंदा फैसै अबावबा थांनो गोनांबाबो माबा हौवाखौल' लोगो हमनो थांनाय सानोहाय ओरैनो मोनजानाय बायदि मोनदों बेसे खामानि मावो आंसो मिथिगौ टेन हाउसनि बे हिसाब माखासे लानो दोङो दखाननि हिसाब लानो दोङो थिखाङासै आङो